Ini naya. अच्छा ना खावदों दैबानाजों बरबाद जाजोब्बाय नै जोंना बान्दोआ। हेलो गाइस, वेलकाम बैक टू माय अनदर ब्लॉग वीडियोस। लोगोफोर बेसेबा गोबावनि उनाव दिनै मोनसे गोदान भिडिअ बानायलायबाय आरोना, बरायबाय मोनसे गोदान भिडिअ। दायो आं माबा आरोना ना लायनो थांनो नागिरदों। बेवहाय मोना थांगोरबाय, जाम्फै रानदों। ओमफ्रायहाय आं गय बागानसो एवनो होननानै थादोंमोन आरोना, ओमफ्राय बानानै एवनाय जायासै। दा ना लायनायावनो थांफानोसै। लोगोफोर भिडिअखौ मोजां मोनोबा नायलांबाय थादो आरोना। नाखौ मोनो ना मोना बुंनो हाया, मोनोबाथ' मोनोसै, मोनाबाथ' मोना आरोना। लोगोफोर खानायफ्राबो गोलाव जाजोब्बाय। थांसै आरोना बेवहाय मोनजों बाहागो लायफानोसै ना लायनायाव। लोगोफोर बिदिबा लेट्स गो। होप गाइस आपको मेरा ये वीडियो बहुत अच्छा लगा होगा, तो लाइक कर देना। मैंने ये वीडियो बहुत ज़्यादा दिल से बनाया है, तो जल्दी से लाइक कर दो। और जो लोग मेरे पे गुस्सा पाल के बैठे हैं वो भी प्लीज़ लाइक कर देना। मेरे बाकी सारे बहुत सारे वीडियो पड़े हैं, उस पर जितना गुस्सा निकालना है निकाल सकते हो। ये वाले वीडियो को लाइक कर देना। ना खावदों गजब बेइज्जती है। आया ना हरलाय बोरै माबायदि जायो नायनो। नाया गोरलै गोरलै जोबसिनो लोगोफोर, बिराद ना दं नै। नायालाय दङ, गोरलै गोरलैसो आरोखि नाया। दा सेन साबासो मोनगोन, ओमफ्राय सारनोथ' हाखानाय नङा। हानाया हागोन सारनोबो, ओमफ्रायहाय सेन सानांगोन आरोना, सेनाव साबा नांगोन। लोगोफोर नायसै, हैथिंबो दङ, बेवहायमोन थांबाय। बान्दोआ माथो हंला हंथा जाजोब्बायलै बाय। आयौ गैलालै ओंखाम मोनजानांगौआ सेसखासै। दैबानाजों बायजोब्बाय जोंना बान्दोआ। बोरो बेसे बुरजा नांखो? ए नै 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 बैयाव जोगोर ना दङ हरैजाय। नाया बेबायदिल' गिदिरानो गैया। ना सोनाय मडेलानो दैबानाजों बरबाद जाजोब्बाय नै जोंना बान्दोआ। ओंखाम मोनजानांगौआ एसे थानसै, जा गुवार जाबोबाय। आयौ नुवाखै? ओमफ्राय बेजोंसो बान्दोआ नै बेसेबां गुवार बायबाय दैबानाजों। मा जाबावगोन, ओंखाम मोनजानायनि आसा खम जाबाय दा लोगोफोर, मा खालामबावनो। दायो होदोरा दसे थानानै। सारगासिनो नै बेवहाय, आरो बेबो खरसे दंबावो। बैखौ खरसेखौ सारखांबाथाय जाबाय आरोना। बै माइ लानायाव ना दं, सेन लानायाव। नाफाम खालामनांगौ, नाफाम आसार। नायाथ' नै सारखांबाय नाखौ जोंहा। ओमफ्राय नाया नै मैला मैथा ज्राव सुबासो मिथिसिगोन बेसे बुरजा। ओइ आइबो लादों ओइयाव माबायाव सेनाव। ओमफ्राय बेनाथ' बेना नै गोबोर दोहोन फायखानासो नायानो ना। उफाय गैया, बेसे बुरजा मोनखो सुबासो मिथिसिगोन, सुखांबासो गथा मिथिसिगोन आरोना, बासिखांबासो। लोगोफोर नायलांबायथो। नै नाया लोगोफोर फैलाय, बेनो आरोना नै बारसावगासिनो। ओमफ्राय नैबाव नै नास्राय गोजा बासिबावनांगौ, गोरलै गोरलाम बारलांलाबायनाय दं। बेवहाय नै सेस बोलोबोथिया, ओमफ्राय मा थेंगोना गोजाल'। स्र' सुबोनांगोन इयो। बेनो आरोना दिनैनि जाम्फैनि ना। दहाय फुङाव नै लोगोफोर बेखौल' एवनो हादों आरोना, गय बारिया। नैबे सैसे दंबावोमोन नै, बेखौ एवनो नागिरदोंमोन आं। ओमफ्रायहाय बैथिंबो दं आरोना गय बागान, हाग्रा दुजोब्बाय। ओमफ्राय बै औवा नुहुरदोंना, बिथिंबो बागान दङ आरो एसेनो, बेखौबो एवनांगौ आरोना। दहाय बेखौ एवनो हाबाय, ओमफ्राय बे सैसे एवनांगौमोन नैबेखौ। दाना बानानै एवहैयासै।
ना लायनो थांफाबाय लोगोफोर ना लायबाय आरोना नाखौबो एसे मोनबोबाय गावनि आन्था जानो लोगोफोर दिनैनि ब्लगा बेनोमोन आरोना ओमफ्राय जुदि भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालाम कमेन्ट खालाम शेयार खालाम आरो चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामना गालां आरोना जाहाथे नोंसिनि थुलुंगा आरो अननायजों आंबो एसे गोजौआव दावखोनो हायो दायो ना सारनानै मेंख्ल' जाफैबाय बेनिखायनो दुगैनोसै अके दुगैनोसै ये हमारा खेत दायो दुगैनोसै लोगोफोर स' बिदिब्ला भिडिअखौ नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय रोजा रोजानि आमाय थुखुलुजों ओमफ्रायहाय आं दा दुगैनोसै आरोना ना दांनानै खारनाय मोनबाय बे दैयानो जाहैबाय दै गुदुं माने थेवब्लाबो बियो गोजां बोथोरबाबो बांद्राय गुसु जाया बे दैया स' लोगोफोर बिदिबा बाय बाय बिरहाफ्रा हनै मासेयाबा दल'खौनो नालाय बिसोरो खारदावबोगासिनो बेयोहाय आरोना जोंनि मोसौ दै लोंनो नागारै हमथा उदां माइ हानानै दासो उदां जाथारदों